मन्दिर एबा गिर्जागो सिनि तिप्रा सारक गोबां मानो जोंले गोमाजाक मेराहाय जोंनो मोरगनाय केबो गैखा जोंनो मोरगनाय रहरदि एबा खे सिनि खरकसा लिडार काहाम रदि हनै मन्दिर एबा गिर्जारागो सिनि तिप्रा सारक गोबां मा सुरि लायगो सान लायगो खुलुम लायो तामुखे ताबुक फानो सिनि तिप्रा सारक वान सगु सिनि मोरगनाय ताबुक फानो फायाखो सिनि लिडार काहाम ताबुक फानो फायाखो हनै वान सग लायो जतनो खुलुमखा ते सिबाय खानि खुरां चेनेल आं सामुं जमातिया चिनि बुबाग्रा तिनि लाहार बन दाखखा और तिनि मंगिया कामी आसाम आगरतला रोड आबनोबो लाहार कासजाखा ओ लाहार कासमानि ओंखा सिनि तिप्रा सारनो थानसा फुनुगनानि सिनि भारत हाकतरनो हाके सिनि मानथाय सिनि जे मानथाय सकथायनो जोंनो रेडि हनै सान होनानि बागै अबनो जों थानसाके फुनुगनानि बागै दिनै लाहार कासमानि सेंगिरि जाखा 12 घन्टानि लाहार कासमं और मंगिया कामिगो गोबां मा बरकनो फायखा सिनि तिप्रा सारक जे बुबाग्राना सापुट खायनाय हिंखा हिंखे फायखा तुमा हिंखे गोबां मा सिनि तिप्रा सा आंखे बीजेपी खायो आंखे CPIM खायो आंखे कांग्रेस खायो हनै तंनाय रक बरक तिनि बाक्सा बा फायखा बाक्सा बा फायलिया सिनि ओ डिमान्ड बुबाग्रा सानमानि आबनो मानखा हिंखे बीजेपी खायनाय नेता आबो खेबा फायदा आंलाक दे CPIM खायनाय नेता आबो निखे फायदा आंलाक दे जत तिप्रा सानि बागैनो ओ डिमान्ड नो मानखा हिंखे फायदा नाबले हाय हिंखे तुमानि बागैबो तिनि बरक फायया आं जत बरक या गोबां मा बरकनो BJP निबो फायखा CPIM निबो फायखा कांग्रेस निबो फायखा अब सिनि तिप्रा सारनि डिमान्ड सि हनै तुमांगे किसा नेता BJP CPIM नि जे किसा नेता कटरकु तंनाय राव बरक वानजि बसंनि नेता रक बाय सिक्रि चक्र खायजाकमानि बागै दे अंखा तमाबो अंखा बरक सापुट खायलिया हाय खायगैनो सिनि तिप्रा सा नि जे डिमान्ड नाहरमानि आबरक केन्द्र सरकार दाक्ति दाक्ति बरक सिनि खरांनो खोनाया अंगै दंगो तामनि हिनबा जों थानसा फुनुगमायानि बागै और कक साथायख्लायगो जों गोबां मा जागानो सुरि लायगो सिनि लिडार काहाम जोंनो रहदि जोंनो मोरगनाय रहदि जोंले कमाजाक मेरा आइसि केबु सिनि क्रिखा हनै तामुखेबा बुबाग्रा ब सयं ब बायथां बासाखा आं निरक न फियक नाय निरक आनि कक नादि थानसा अंदि हनै बुबाग्रा साखा तुमा खेबा गोबां मा बरक आबनो हामजागलिया बुबाग्रा सिनि बागै तुमा खाया तंखाबा बनि रां गोबां मा तंगु बनि साबाय माया नंबाय माया खागै ब तंगै मानो तुमा खेबा बसिनि तिप्रा सना हामजागमानि बागै तिप्रा सा गोबां मा हाथाय बुसुग्रग तंनाय बिख्रा खांग्रा अंगै तंनाय बरक न हामजागै बरक बाय बाक्सा आसक माइसागै बरक न कबागै ब तिनि बनि हामजाक मानो फुनुक खाब हाके आं निरक न फियक नाय हनै साखा ता मुखेबा सिनि तिप्रा सारक आबनो पयतसालिया अंगै थानसागो फायलिया जेफ्रो COVID-19 फायगो कोरोना अंगो आ जरागो सिनि तिप्रा सारक गोबां मा बैनि हागो थाङै गोसाबायखा नगो फायि मालिया जे जागागो तं अरो बहायनो रां पैसा करिखा बेतन मालिया हाय खायि गोबां मा टेक तमाबायखा आ जरागो केबो सिनि तिप्रा सा बैनि हागो गोसाय तंनाय रगनो सुबानाय करै तमाखे सिनि बुबाग्रा ब सुबाखा हाके आ जरागो जतनो बुबाग्रा हनै बनो हामजाखा तमानि बागै हामजा हमले आफ्रो बरक सुबा जाखा आ बररनो तेवाइसा हायनो हाय
bubagra no naisle jak pika tewaisa hain hai sejaka bono hamya salai pika nung ba rang paisa manfro simide kaham honnai bubagra bo sak bai thangni rang ajemano sini tipra saroni bagoi khibika hai khagi bo sini tipra saroni bagoi samang khaika sabo neta bo boni nok ni rang no karegoi tipra saroni bagoi samang khainai tong ronai tong sini bubagra bo obahairo no rang paisa no sini tipra sarono rogoi hamjakma phunukha tabo phano sini tipra sarok busia khasia tabo phano sini ba leadership kaham sip mania ko phaya ka sabono honoi tau phano rotok lai tongo jani ja sakpra jang lai tongo hain bagoi bubagra no sini di boni kok khnadi bono poito sadi phadi jottono sini bo man thaini bagoi khorang tisalayana hambai jotono